नै लोगोफोर नै दानिया रिसिप्टखौ लाबाय सकियाव हाबनो थाखाय गेट पास लाबाय जों नै दा सिङाव हाबलांसै माबायदि जायो नोंथांमोना नायलांबाय थादो लोगोफोर बे सकि थांग्रा लामा बे लोगोफोर नै मोजां नायना ला नै जों दानिया नै फैयै लोगोफोर सकि मोनफैबाय बेसेबा समायना रमायना दै जिरि जिरि बोहैलांनाय वाव सोमखोर सोमखोर हाग्राजों साग्लोबजोबनाय बे गारि पार्किं लोगोफोर गारि दोनथ'यो बेहाय दिनै मानसि गैया नै खिजानै गोजौ खैथां गोजा हुलुमान मन्दिर दं लोगोफोर हुलुमान नै दा जोङो फैयै नै सकि सौफैबाय सकियाव बेयाव सकिनि बिराद समायना मिथिंगानि साफा रमायना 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 होनलायनाय लोगोफोर जों नै दा नै भुटान बर्डाराव दंफैयो एकदमबारे भुटान बर्डार बियो बै जा जाबाय बैयो इन्डिया नैनो बै जा जाहैबाय भुटानाव आं भुटान बेसेबा समायना पिकनिक जानो थाखाय पिकनिक स्पटखा नालाय जायगायाबो अन्थाइ गोजा फैनानै बेसेबा गोजोननाय मोनदों जायगाखौ बेसेबा समायना नुथाया बेबायदि समायना जायगा नुफेराखैमोन आङो दिनै फार्स्ट टाइम फैबाय बेहाय अन्थाइ दै बेसेबा समायना नायो खाथियाव हाजो दङ हाजो सेर सेर बैथिंजायबा हाजो बिथिंजायबा हाजो गेजेरथिंजा दै बोहैयो भुटान रायजोनिफ्राय नायना दै लामानि फारनै साइडथिंजायबो दै दं बिथिंजायबो दै मोनसे नै बिथिंजायबो दै ओमफ्राय बे लामाया दैनि गेजेराव नै दानिया जोङो नै हनुमान मन्दिरसिम थांनो नागिरदों बै गोजौआवसो हाजो सायावसो बै बेसेबा गोजौआवसो नै जोंना सासेया गाखोबाय दङ जोंग' र' नेथ'ब्रा गाखोनो हाख'वा मोनलायदों मोनफैबाय बेयाव मोनसे बांकार दङ गाखोनानै जायगा नायो फै नैयाव गाखोनि माबा गाखोनो थांगासिनो जोङो मोनफैबाय बे जायगायाव गाखोनो नागिरदों जा सासेयाबो गाखोगोन जोंग'आबो नै जोंग'आ गाखोबाय दाबो थिगैनो दं मानसिया जरा खमायाखै मेङाखै खोमालै मानसिया बिराद जराव गाखोलांदों नै मोनफैबाय जोङो दा बरिया लोगोफोर बेसेबा समायनालै जेंग'आ मेंबाय मेंनानै जबाय मा बेसेबां दैयाव फैनानै नोङो बिराद गोजोननाय मोन्दों गोसोखौ मानो होनब्ला मिथिंगानि समायना सोमखोर सोमखोर आरो लोगोसे हाजोआ ओरैबायदि गोथां गोथां हाग्राजों साग्लोबजोबनाय नायबानो गोसोखौ टेनसनखौनो बावगारलायो ओरैबायदि मोजां मोनदों फैनानै नंगौना बुंनाङा फैबानो जाबाय लोगोफोर नोंसोरबो बबे जायगायाव दं इयो बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय उत्तरकुसि होननाय जायगायाव दं बियो भुटान बर्डार भुटान इन्डिया बर्डार गेजेराव माने ओंखारबाय जों दा नै हनुमान मन्दिराव थांनो नागिरबावदों बै सिङाव दं जाहैदों हनुमान मन्दिरा नैबेनो हनुमान मन्दिरा बेयावनो जागोन दा लुगासिनो बेखौ जाजोबाखै दाबो साननैसोनि उनाव ओंखारगोन बियो शिब बाबानो फुजा होगासिनो दानिया जों खुलुमखांबाय खुलुमबाय जोंबाबो खुलुमखांबाय आबार बैखो गोसोजों माने मोजां सोरखौ सायख'यो बिखौ बिबाय दिनैनि भिडिअखौ जों एसेखिनियावनो फोजोबनाय जाबाय जों जेसेखिनि हायो बेखौ दिन्थिबाय सकि पिकनिक स्पटखौ नोंथांमोनहाबो फैबानो जाबाय जोबोद मोजां बेरायनो दसे निजिनि माइन्डखौ फ्रेश बानायनो थाखाय जायगाया मोजां सारिगिदिं हाजो गोजा मोननै साइडखिजाबो हाजो दङ फारसेथिं भुटान बर्डारबो दं बेहाय दा बिथाङा जोंहा जेंग'आ माबा बुंनो सानदों बेयो बुंनाय लोगोफोर नोंथांमोननि थाखाय जोंहा बिराद सापर्ट नांगौ जाना दं
नोंथांमोना जेसेबां हायो शेयार लाइक साबस्क्राइब खालामनो दाबाव एसे सापर्ट होदो।